তো এখন কাগজ নিদিও এখানে কি লাগে চাকরি এটা শব্দত কি লাগে চাকৰি লাগে তো এটা কাম কৰিম কালি পৰহিকা সেটা পইচা দিলে এপ্লিকেশ্যন साल से भी फ्री हम कितना कागज काट কি লাগে हमरा नौकरी लगे हम कंट्री में प्राइवेट नौकरी मपना में दे दिया मपना में दे दिया है अच्छा तुमको सोसाइटी में ले लूंगा नहीं सर से बोल दीजिए सर अभी बोल दिया ना आप सोसाइटी में ले लो आप अभी बोलने से मैं कैसे साइन करूँ लेकिन आपको मैं मुंह में बोल दिया अभिजीत आईसीयू এটা প্রমাণ করে দিই এতিয়ালৈকে আয়ুষ্মানে কি পায় মই কৰি আছো যদি আয়ুষ্মানে কিন্তু পায় তেখেতৰ তাত আহিব তেখেতে গোটেইখিনি আপোনাক কৰিব हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BSAT सेमिस्टारनि थाखाय गोविंद बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गोविंद बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पोकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्री बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गोविंद बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गोविंद बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन